गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। लोगोफोर बेरेफुंजानि आङो मोखां सुवाखै, लामायावसो दङ। बेजों लोगोसे आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोननैसो आपडेट होनो सानदों। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै एसेबो मिथिखायो, बुजिखाबाय जानो हागौ। सासे आइजोनि मेगनाव मोदै, थारैनो बे दुखुखौ लानानै सासे आइजोनि मेगनाव मोदै, फिन सासे उन्दै खुदिया आरो बिसिखौ गारनानै सासे आइजोखौ लाना खारदों बिक्रम बर'आ। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सानजा नावखाथा गामिनि बिक्रम बर' मुंनि सासे हौवाया गावनि आंगो बिसि, 1 बोसोर बैसोनि उन्दै खुदिया आरो बिसिखौ थांनाय 30 एप्रिल खालि गामिनि सासे आइजोखौ लानानै बहाबा खारखोमानानै दङ। दा नोंथांमोना बहाबाफोर नुबाय बायोब्ला बेखौ खोन्थाहरनो थाखाय खावलायदों बयखौबो। दा नोंथांमोना जायनो नुयो बेनो खोन्थाहरदो। दा जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालामदो, जाहाथे थाबैनो मोनफिनलायो आरो बै न'खरा माने सुख जायो आरो। खारदोंना बोरै मिथिगौ माने आं आलासि जानो थांदोंमोन, बेनि उनाव बिसोरो हाबलांबाय, बिदिनो फैसा दिहुनबाय, दिहुननानै ओमफ्राय 2टा बाजियाव बिसोरो थांबाय खोमा। ओमफ्राय सानैना मबाइला सुइस अफ, जोंना बिबनांजों आंजोंल'सो, रावबो गैया। न'खरनि समायसायाबो मोजां नङा। जेरावखि थाया मानो नोङो फिसाखौ साननानै आंखौ सिखारनानै फैफिन। आं मा मावना जागोन? आं नामा रुपालि, हौवाया बिक्रम। मा खालामोमोन? इयो गारि सलायोमोन। बिसोरो 3 बोसोरानो जाबाय मोजां मोनलायनाय। आंनि सिगाङाव बिसोरो मोजां मोनलाया होनना समायखेरा लायो। ओमफ्राय आङो एसे बुंब्लानो बुलायलायनाय जायो, आंखौ बुयो जोयो। तारिगाव खारदो, ओमफ्राय जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुयोबा मबाइल नाम्बाराव फन हरनो हागोन। मानो खारदो? मोजां मोनलायनानै लाना खारदो। बहानि? नावखाथानि। मा गामि? नावखाथायानो। बेसेबांसो बोसोर जाखो बिसोर मोजां मोनलाय? 3 बोसोरानो जाबाय आं मिथिनाय बायदिब्ला। नोंहाबो जानाय बेसेबां? 3.5 बोसोर जाबाय। साबेसे गथ' दङ? हिनजावसानाबो सासे, हौवासानाबो सासे। मा मुं सानैया? माइनु। खारदों होनना बोरै मिथिगौ? खारदोंना बोरै मिथिगौ माने आं आलासि जानो थांदोंमोन, बेनि उनाव बिसोरो हाबलांबाय, बिदिनो फैसा दिहुनबाय, दिहुननानै ओमफ्राय 2टा बाजियाव बिसोरो थांबाय खोमा। ओमफ्राय सानैना मबाइला सुइस अफ। बेसेबांफोर फैसा लांदोंबो आं बेखौ बारा मिथिया। दायो नोंहा न'खराव सोर दङ? जोंना बिबनांजों आंजोंल'सो, रावबो गैया। न'खरनि समायसायाबो मोजां नङा। होदोंमोन, जेबो खौरां मोननाय जायाखै। सुवापुर। मा बुंदों पुलिसआ? जेरावखि थाया मानो नोङो फिसाखौ साननानै आंखौ सिखारनानै फैफिन। आं मा मावना जागोन? आं नामा रुपालि, हौवाया बिक्रम। मा खालामोमोन? इयो गारि सलायोमोन। बिसोरो 3 बोसोरानो जाबाय मोजां मोनलायनाय। आंनि सिगाङाव बिसोरो मोजां मोनलाया होनना समायखेरा लायो। ओमफ्राय आङो एसे बुंब्लानो बुलायलायनाय जायो, आंखौ बुयो जोयो। गामियाव रावबो खोथानो होआ। आङो बेखौ अननानैनो रायजोफोरनोबो जेबो खौरां होआखै। बुयो, खारो। मा होनना बुङो? न'आव थांना थाहैदां होननानै होखारो आंखौ। मा लुबैयो नोङो? आं बेखौनो खावलायोदि रायजोनिफ्राय सोरबा नुयोबाथाय हमना दोन, खोन्थाहर। प्रखाखनखौ मा खालामो? पुलिस फारसेयाव मोनोब्ला हमना दोननो हागोन। बिक्रमा, दा नों जेरावखि थाया मानो नै बाजैया नागिरगासिनो, आं नोंनिनो फंबाय जायो। दा नों जेरावखि थाया मानो फैफिनबानो जाबाय। दा न'खराबो हालोदा रावबो गैया, नोंस्रा बिदा फंबाय सानैल'सो, आरो नोंनि हिनजाव बिसिया गथ'ल'सो सासे, इमान खुदिया गथ'खौ नों गारनानै थांबाय। नों अननाय फैयाखै नामा? जेरावखि थाया मानो नोङो थाब फैबानो जाबाय, आरो जों एक्सट्रि खालामफिनगोन, गामियाबो माबा खालामफिनगोन। नों फैफिनबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। एप्रिलनि 30 बेलासिनि 2 रिंगायाव खारदों होनना बुंदो। ओमफ्राय न' खाथिनिनो होननानै माइनु बर' होनना बुंदो।
दा फन खालामना खालामा फन खालामबाय थादो दा मबाइला सुइस अफ बुंबाय थादो आलासिफोरनो खौरां लाबोनाय लागासिनो दा जेरावबो सुलाद मोनथ'वाखै नागिरगासिनो ओमफ्राय हिनजावखौ लाना खादो बिसोरा गथ' गथाय बा फिसाय दोङो गथ' सासे दङ खुदिया 3 बोसोरसो जानांगौ हौवाया गोमालांबाय बिसिना ओमफ्राय दा इदिनो गोसथोलायनाया 3 बोसोरसो जाबायनो आगोलाव मिथियामोन नोंसोरो मिथियोबाबो दा बिसिया बुंनाय बायदिब्ला बिसोरो इदिनो रायजोफोरनो मानोबा जनायनो होनबाथाय बुलायलायनाय जायोनो बिसि फिसाय बेबायदिनो सिरि दोंबाय थायोमोन दिनै खारलांमारबाय बिसोरो दा नोंथाङा जेरावखि थाया मानो फैनांगौ आदाया आं बिदिनो फंबाय जायो